जिगाबखौ लाइन लाइनहै आरामसे गारना गालाङो जा मोजां जाखादों नै ओरैबायदि मोजां नायग्राफोरा जोबोद फैदों नायग्रायासो नै सासेबाव बारे लिडारथार बियो दुब्लि गेजेरनि माइखौ आनलड खालामसिगोन बैनिफ्राय नै बैयाव जमा जाना दं नालाय माइआ नायदो माइआ बोरै नै गबाय माइआ नै माइआ गबाय नै मेन ड्राइभारा नै ओइ गेलासो लोंदों नामालै गेलासो नामालै बिगायाव 2200 लायो आरो बिथाङा रोगानाबो होयो ट्रेक्टरजों रोगानाबो होगोन नहालागै वाव माइ हानायखौ खनसेयावनो लोगो बुरजा हानो हाबाय माथो मेचिनजोंनो ट्रेक्टरजोंनो माने सलाय हायो आरो जेनेबा बिदिया मोजां माने थाब जायो आरो बिदिनो बारा गोबाव लाया माने खासिजों ओरै हाबाय गोबाव लायो बिदिनो खासिजों हाबाय हानानै आरो खानानै आरो रोगानानै ट्रेक्टराव दैखांहैनांगोन आरो ट्रेक्टराव दैखांहैनानै लांनानै न'आव दोनबाय जाब्बाय आरो सानसेनि उनाव आरो नानांगोन बिदिया खस्थ' जायो माने बे ट्रेक्टर माने बे मेचिनजों लोगो माने बेयावनो जायो बेयावनो माइआव जमा थायो नै बथल सोदो न'आव दोनदो नै बारा गोबाव लाया बिदिनो माने बेबायदि मेचिनजों हानाया मोजां आरो जेनेबा मोजाङानो नंगौ आंबो मोजां मोनदोंमोन बेबायदि मेचिनजों हानो आं मोजां मोनदों ट्रेक्टर बायदि आरो जेनेबा टिसिबि बायसा आरो बियो